खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे भारत भुटान सिमायारि ओनसोलनि सान्तिपुर हालामाव बे खोला सान्तिपुर गामियाव दान्दिसे सिगाङावल' जोङो नैबे गामिनिनो गामिगोरा अदेबानि गावबुरानि न'खराव रंजानाय बे रंजानाय नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिखांबाय दा बेबायदिनो बे गामियावनो जोङो गुबुन सासेनि न'खर नैबे सान्तिपुर VCDCनि मासिगिरि बे मासिगिरि बिथांनि न'आव जों दंफैयो दा बेबायदिनो नै बे रंजानाया बिथांमोननि न'खराव बेबायदि सोलिगासिनो दङ बे रंजानायनि गेजेरजों आङो नैबे न'खरनि बिगोमा VCDCनि चेयारमेन बिथांनिफ्राय आङो मिथिनानै लागोन बा फंनैसो खोथा बिथांनिफ्राय फैजों बिदिबा बे चेयारमेन बिथाङा नैबे रंजानाय बुब्लियाव मा फोरमायो जोङो एसे मिथिनानै लानो नै बैसागोनि 2 खालार बे बर'फोरा दोरोङारि भाबै गोदो गोदायनिफ्रायनो बे बैसागु फोरबोखौ फालियो बेबायदिनो नोंथांमोननि नैबे खोला सान्तिपुर गामियाव गावबुरानि न'खरनिफ्राय जागायनानै बिदि गामि गामि मोसानाय हाबाफारिया जागासिनो दङ गाजा गोमजा बेबायदिनो नोंथांनि सिथ्लायावबो दिनै मोसाफैदों मा फोरमायगोन नैबे बुब्लियाव खुलुमबाय दिनै 2025 जिहेतु देग्लायबो जोंनि खोला सान्तिपुर गामिया जोंनि बर' माहारिनि जिहेतु ट्रेडिसनेल गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय जिहेतु बैसागु दिनै जोङो बैसागु रंजानायजों लोगोसे जों फैबाय थानाय जिहेतु गोदान बोसोर बेखौ जोङो गाजा गोमजायै जोङो गासैबो जों गामिनि रायजो राजा आरो सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासैबो जोङो ज' जोङो बिदिनो मोसायो बा रंजायो आरो गोदान बोथोर गोदानखौ जोङो बरायो थिग बिदिनो दिनैबो जोंनि गामियाबो जोंनि गामिनि साफ्रोम रायजो राजाफ्रा दिनै आंनि न'खराव गाजा गोमजायै रंजाफैदो आं बेखौ आं गोसो गोरबोजों जोबोद गोजोननाय मोन्दों थिग बिदिनो आंबो गुबुन न'खराव आंबो थांनो दा रेडि जाबाय आसा खालामो जोंनि साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव जाहाथे गासैबो फैबाय दा गाव गावनि माखासे सिन्ताधारा मावनाय दांनाय गासै बेमार आजारनिफ्राय रैखा मोनगोन बेखौ मिजिंथिनानै आं दिनै आफा इसोरनाव आर'ज गाबनानै आं दिनै जेनाखि फंनैसो बाथ्रा बुंनाय बेखौ आं बावनो फोजोबबाय गोजोन्थों दा बेबायदि थासारिया सान्तिपुर VCDCनि मानिनां मासिगिरि बिथांनि न'आव बेबायदि रंजानायखौ जों नुनो मोनदों